हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननो माबा मोनसे खोन्थानो नागिरदों दायो। बियो जोंनि न' नै, बे जोंनि न'आनो बियो। र' आङो मा होनो मोनसे माबा खोन्थानो नागिरदों आरो नोंथांमोननो, माने आङो जा मिउजिक आपल'ड खालामबाय थायोना, आं माबोरै आपल'ड खालामदोंमोन बेखौ खोन्थानि। लाबोलाय अलम, एकदम गोदोनिनो आरोना, बिराद बुरजा मिउजिक दामोमोन आं बिरादनो। नै बियो नै दा प्लास्टिकआव सोलाबायनासो दोनबाय, दंबावोमोन गोमालाजोब्बाय माखासे। ओरखाव फैलाय फैलाय फैलाय, माखासे गारबायमोन, ओरै सिङाव फै, ओरै लाबो, न' सिङाव फै, आं उन्दुग्रायाव। आइ आइ आइ, अ माइ गड, बहनलाय। आं बे केसेटखौ माने मोनसे रेकर्डिं माबा बायदों आरोना आङो, खेबसानो लोगोनिफ्राय, माने बायदों माने लोगोआ बायदोंमोन, बेखौ लाबोथ'दोंमोन आङो। ओमफ्राय दा बेनिफ्रायनो कालेक्सन खालामनानै आं गोबां मिउजिक हगारदों आरोना नोंथांमोन। जेनेबा नोंथांमोना खोनानो मोन्दों, नैबे नाय बियो बरातमोन ना, बरात केसेटमोन, बेखौ ओरै दोनथ'नोसै। ओमफ्राय नैबे लाइजाम, नै मोनसे माने बेनिफ्राय बे मिउजिकखौ दामनानै बे मोनसे आं बायनाय माने लोगोनिखौ लाबोथ'नाया, बेजों माने माबायाव मा होनो दानि मडार्न माबायाव मिउजिक खालामनो हायो आरोना, USB आव ट्रेन्सफार खालामनो हायो। ओमफ्राय नैबे नै जेथो दंमोन, ओमफ्राय बे एसे गोदानद्रायखाय आं बेखौ हगारथ'वाखै, दा दंजोबो आंनाव लेपटपाव। जेथो, बरात, हनै लाइजाम, बे थांबाय। कुछ कुछ होता है, बिराद मिउजिक दामोमोन दै आं खिन्थु आवगोलो। ओमफ्राय नैबे नाय हाबिला, आं दि केसेटआव बै बिखबखौ होदोंमोन ना, बेखौनो खेबना होदोंमोन आं। नै हाबिला, बेखौबो खालामदों आं। नैबे मा केसेटमोनथाय, गैला, ज'जोब्बाय नामा राजा रिला? नैबे मा केसेटमोन, नै खलथबफ्रां गैलायलांला, बावलाजोब्बाय आङो। माने बे बड' मडार्नखौ सिमाङाव नुदोंमोन आंनिया, बेफोर बहुत दंजोबो आरो बड' मडार्न सं, जाखौनाखि आं हगारदों। ओमफ्राय नैबे गायत्रि मन्त्रसो, नैबे बुब्लिनि थान्दै, बियो। नोंथांमोना जोबजासिम नायलां दै अननानै प्लिज, आरो गोदानबा आंनि चेनेलखौ बिराद मोजां सल' ओंखारनाय आरो सानजाराङा, मा दंमोन बहायबा। सेकेन्ड ओंखारनाय सानजाराङा बियो। मा दंबावो, नै हिन्दी गोदोना, माबेलाय, प्यार जुता नहीं, मोजां मोननाया नंखाय नङा नामा,
बियार जुत्ता नहीं बेबो दंमोन आंनाव बुरजा दामोमोन आं एसामिसबो दामोमोन आं नै फराय रोंबावा ओमफ्राय बे मामोनथाय खोन्थाहरदो कमेन्टआव आंनो अनजना ना मा बेलाय मोनथिला आङो नोंथांमोन सोरबा रोङोबा खोन्थाहर कमेन्टआव नैबे आसि नायांलायनाया बेबो मा जाखो बेबा दिनागारि नामा सरि आं फरायनो रोङा माने एसामिसखौ नै बेहाय बिराद मोजां मोजां दं दे बोरै खिन्थाबावनो आं नै रमान्टिक सं नै बियो मा केसेट दंमोन नायदो नोंथांमोना बेहाय मा मेथाइ दं आं लासै लासै आपल'ड होबाय थागोन दै नाथाय गिलायलांबायबो आं गोबां मानसिफ्रा माने माखासे मिउजिकआ दासिमबो मोनाखै आरोना नाथाय आपल'ड खालामनो गिलायलाङो आं कपिराइट फैनो माने होनना बुङो आंनो 31K बारबायना ओमफ्राय गुबुनफ्रा माने सानो आरोना बिदि मिउजिक हरग्राफोरखौ फाल्टुक सानो मालायनि मिउजिक हरग्रानो नाथाय बेफोरो केसेटआ खिन्थु गोमालांजोबसैसो ओमफ्राय नै गुमुरनि मा मेथाइ दङ नायदो नै टटेल मोनब्रै 8था दङ ओमफ्राय नैबे माया केसेटनिया नै फैलावा जोंना फैलाव बसुमतारी ना मामोन सारा बेनो बिराद माबा लिरदों जोंना मेथाइ लिरग्राया बेनो ना बर'नि लिरिक्सफ्रा बेनि गोजा सुरफ्रा बेनि गोजा बेखौ बिराद दामोन आं जिगोर आरो दंबावो गोबांनो नै नोगोराव दा फैसना जुबिन गार्डनिमोन बे बिराद मोजांमोन बे केसेटआबो नै खोमसि लामाबो दंबावोसो आंनाव आं गोदो जेब्ला हाइ स्कुलाव फरायोमोन ना बे समाव माने बे समाव आङो टेपसा बायोमोन आरोना माबायाव हस्टेलाव लाखुमा दामोमोन बिराद केसेट बायखुमायोमोन आङो जेब्ला आं बङाइगावआव फरायोमोन हे आदा दाब दं बे केसेटनिखौ हगारनांगौ र' आदा दाब दं दावदै बिखंलायनाया बेवहाय मोखां गाज्रिखायनो होननाय दङ आरो साना होननाया जोंना आदा मुसुखाखौथ' आं दा नुलानो बेनो आरो साना होनलायनाया मोजां नै दादामसै नोङो गाथोन सेराव जिरायनानै दुखु नांहाबलायनाय आरो बै दादामसै नों नुवा खिन्थु बे एसे आलदा बिराद मोजांमोन बियो बेनिफ्राय नै नोजोरा जोंना डेन्जार दंना बाहाय गानफ्रा मेगननि नोजोरनि खोथा सोर मा मोनथि मोनो नोजोर बेफोरनि गानफोरखौनो आं हगारजोबदों नोंथांमोन नैबे नै दानसोरां जुबिन गार्डनिमोनबो नै सुलेखा दं बिग्राय सार दं सुलेखा मेदाम दं बालें गुफुर गावदांनिया जारौ सना दानसोरां बुरजाथारबाय नै माथो इनायनि फानजारि नै मैदेर बोराय देरहाबायनाया थालिर बिफां देरहाबायनाया जों जेना जिन्दाबाद इनायनि फानजारि आरो नैबे बेकारलननि गाना मारै दंमोनलाय बिग्राय गौतम महादेब सुलेखा मेन'का दंमोन नैबे बेखौबो खोनासंनो बावजोब्बायलै आं माने गोदोनि नालाय गैयाबाबो 2008-9आवनो आं बिराद फाग्लामोन माने बिराद मिउजिक खोनासङोमोन बे बेकारलनाव र' बोरैबा मेथाइ दंमोन बेकारल'लन दांनाया आइ एम सरि डार्लिं आइ एम सरि होननाय दंमोन बहाय दासो गोसोआव फैदों आइ एम सरि नो बे एसे उनाव ओंखारनाय गोजान केसेटआ माने आं एसे उनाव बायनाय आरो बहुद गोबाव आं दामदों नालाय माबाखौ बिदिनो टेप रेकर्ड बायलाबायनानै गाज्रि जाबानो बायफिनलायबावो बियो पेन्सल बेटारि अख्रेबलायनानै दामग्रामोन आरोना बे समाव माने चार्ज गैलामोनबा मा दंबावोमोन ओमफ्राय गैला माखासे बहुद दंबावोमोन नै बे मामोन नै दाउ मैनामोन नै बियो ओमफ्राय नैबे दिफालि सना दिफालि सना रे रेवनो ओमफ्राय बेफोर मामोनथाय दंबावोमोन माखासे केसेटआ आङो मालायनो हरजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे केसेटआसो गाज्रि जाबाय नै बेखौ मोजां दोनथारनांगौमोन आङो बेखौ आं बानायनो हायासै लोगोफोर गाज्रि जाबाय नों गाबनाङा आयैमोन बियो
गोदोनि उदांस्रि दावहारुफोरनि मेथाइमोन। बे नों गाबनाङा आइ केसेटनि मेथाइखौ दासिमबो रावबो माने इउटुबावबो मोननाय नंला आरो बे मिउजिकआ गैलानो। आइनि मेगनाव आंनि होननाया बेवहायनो दंजोबोमोन। माबोला सिखार बावगोन होननाया जों गेसेर बावगोन सरि जोंहानि दाउजोराव होननाय बेवहायनो। ओमफ्राय दावहारुनि मेथाइ दंमोन जोंहा बिराद मोजां मोजां गान दंमोन बेवहाय खिन्थु नों गाबनाङा आइ बेखौ मोननोनो थांला र'। बेखौ मोजां बानायफिननांसिगोनसो मारै बानायफिननांगौ आं बुंनोनो हाला। ओमफ्राय आयै नैबे मा मोनथाय नै बिराद मोजां मोजां गानफोर दंमोन बेफोर आयै गोमाजोब्बाय नै बेफोरो नै बेफोर बिराद मोजां मोजां गानमोन दे सयथिबो। बराद गैलानो गाज्रि जाजोब्बाय केसेटआ एस नायजाला। आसा लोगोफोर बेखिनियानो। नोंथांमोना जुदि आंनि बेबायदि खोन्थाहरनायखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक खालाम, मोजां मोनाखैबा नोंथांमोना डिसलाइक खालामबा हागोन जेबो नङा। जायखिजाया आं नैबे बेफोरबायदि केसेटनिफ्राय आं माखासेखौ दाख्लै माने गोबाव जाबाय न'आव फैनाय समाव माने बेखौ आङो लोगोनि बे मा होनो बिदि ट्रेन्सफार खालामग्रा आरो जेनेबा जोंनि केसेटनिफ्राय USB-आव ट्रेन्सफार खालामहरनो हानाय आरो दानि मडार्न दामनाय सिस्टेमजों। बेनिफ्रायनो आं लांदोंमोन आरो बिनिफ्रायनो आसा बेखिनियानो नोंथांमोन दिनैनि भिडिअ'खौ बुंनोसै। बाय बाय।